हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांखौ चेनेल फिनखेबसेबाव गासैखौबो गिबियावनो बरायग्रोना लाबोग्रोनाय जाबाय दै लोगोफोर दा आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैसनदों आरो दासिमबो जायफ्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोनखौहाय आंनिफ्राय मिजिं खालामनाय थाबाय दै लोगोफोर दिनैनि भिडिअआ जागोन लेटेस्ट आपडेट्स लोगोफोर राङारि अनसुंथाइ स्किम्सनि सायाव सावरायगोन जों लोगोफोर बेबायदिनि गेजेरजोंहाय दा जोंहा मेन टपिकआ जाबाय लोगोफोर पीएम किसान प्रधान मन्त्रि दा आबादारिफोरनि बे राङारि अनसुंथाइ नोंथांमोना मिथिखायो लोगोफोर आबादारिफोरनि थाखाय माखासे राङारि अनसुंथाइ होनाय जायो फार्मार्सफोरनोहाय पीएम किसाननि मुङैहाय दा नोंथांमोनाहाय थांनाय 2 अक्ट'बरावहाय 2 आगस्टआवहाय नोंथांमोना बे पीएम किसाननि 20 किस्तिनि रांखौहाय नोंथांमोना मोननो हादोंमोन आरो खायफाया मोनाखैमोन लोगोफोर माखासे प्रब्लेम्सफोरनि थाखाय आरो जायफोरना नंगुबै आबादारि नङामोन बिथांमोना मोननो हायाखैमोन दै लोगोफोर मानो होनोब्ला नोंथांमोना 2019 मायथाइनि जाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना मोननो हागोन दा लोगोफोर पीएम किसाननिफ्राय जोंहा अफिसियेलि नटिस फैबावदों दै लोगोफोर जोंहा माखासे आबादारिफोरनो रांखौहाय सोनाय जाबाय दै लोगोफोर 26 सेप्तेम्बरावहाय जोंहा बीटीसी काउन्सिल इलेक्सन दंमोन होनबा लोगोफोर दा बे डेटआवनो माखासे जायगायावहाय जोंहा पीएम किसाननि रांखौहाय सोनानै हरबाय दै लोगोफोर दा आङो बेबायदिनि गेजेराव नोंथांमोननो बेखौनो मिथिहोनो सानदों दै लोगोफोर नोंथांमोना फैसाखौ सोबाय माथो दासिमबो मोनाखै बेबायदि सानलायनो हागौ लोगोफोर दा आङो बेखौनो खिन्थाहरनि मा जायगायावहाय सोदों फैसाखौहाय आरो बे जायगाफोरखौ आं फारि फारि खिन्थालांगोन आरो नोंथांमोना बेवहाय लाइभ भिडिअ आं नोंथांमोननो लानानै फैदों लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायनो हागोन दै लोगोफोर दा जोंहा बेवहाय लिरनानै होदों नै 21 किस्तिखौहाय जोंहा दिल्लीनिफ्राय श्री शिवराज सिंह चौहानाहाय पान्जाब हिमाचल प्रदेश बिनिफ्राय उत्तराखन्डआवहाय 27 लाखनिबो बांसिन आबादारिफोरनो 540 कौटि रां बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट सोना हरबाय डीबीटी डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि गेजेरजोंहाय दा बेनिनो आङो माखासे पार्टखौहाय खिन्थाहरनो सानबावदों जे लोगोफोर आलदा स्टेटफोरावहाय बेसेबां फैसा सोना हरदों जोंहा पीएम किसान मुङैहाय आबादारिफोरनोहाय आरो दा बिथांमोनाहाय मानि जाहोनाव बिथांमोननो फैसाखौ सोना हरदों दा बेखौ नोंथांमोना मिथिनो लुबैदों जानांगौ दै लोगोफोर दा नैबेयाव नोंथांमोना नायबावबानो जाबाय नै 21 किस्तिखौहाय 157 कौटि रां 7 लाखनिबो बारा आबादारिफोरनो सोनानै हरदों दै लोगोफोर उत्तराखन्डआवहाय बे आलदा जाहैबाय उत्तराखन्डआवहाय 152 कौटि रांखौहाय 7 लाख आबादारिफोरनो सोनानै हरबाय दै लोगोफोर 26 तारिख सेप्तेम्बरावहाय जोंहा दाख्लि जानानै थांखांबाय बीटीसी बिसायख'थियाहाय दा बे टाइमावनो सोना हरबाय दै लोगोफोर बेनिफ्राय नायबावनाय लोगोफोर नोंथांमोनाहाय 8 लाख आबादारिफोरनो 160 कौटि रांखौहाय मायाव सोना हरदों लोगोफोरनो हिमाचल प्रदेश स्टेटआवहाय सोनानै होबाय दै लोगोफोर एखे डेट बे 26 तारिखआवनो सोजोबनाय दै लोगोफोर सोना हरबाय दा बिथांमोना मोननो हाबाय बेनिफ्राय जोंहा दंबावो नै 27 लाख आबादारिफोरनो 540 कौटि रां बेवहाय टटेल सोना हरबाय दै लोगोफोर पान्जाब उत्तराखन्ड आरो हिमाचल प्रदेश बे मोनथाम स्टेटआवल' सोनानै होदों दा जोंनि आसाम स्टेटआव नोंथांमोना मोनदों साननो नाङा दै लोगोफोर जोंनि आसाम स्टेटआव गैथ'वा सोनानै होथ'वाखै जोंहा नोंथांमोना मिन्थिखायो मास मोनब्रैजोंसो खेबसे मोनो नोंथांमोनाहाय नभेम्बर मासावसो मोननायनि आसा खालामनो हायो दै लोगोफोर दा जोंहा नैबे मोनथाम स्टेटआवहाय मानि थाखाय सोना हरदों दा आङो बेनि माखासे लाइभ क्लिप्स भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना बेखौ नायनांबानो जाबाय अब्लानो बुजिगोन मानो होनोब्ला बिथांमोननि जायगायावहाय गोबां बार अखा दैबानाजोंहाय गोबां आबादारिफोराहाय भुगिनांनानै दं दासिमावहाय बिथांमोनहाय गोबां आबाद खहा जानानै दं बिनि थाखाय बिथांमोननो बे मोनथाम स्टेटआवहाय बिथांमोननो आबादारिफोरनि मुङैहाय आबादारिफोरनो बे रांखौहाय सोना हरनाय जाबाय दै लोगोफोर दा नोंथांमोना नैबे लाइभखौहाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय दा नोंथांमोना नैबेखौ नायनो हागोन दै लोगोफोर नै प्रकृति के प्रकोप भारी बारिश बाढ़ और भूस्खलन ने बीते दिनों उत्तर भारत के इन 3 राज्यों पंजाब हिमाचल प्रदेश और उत्तराखंड को बुरी तरह प्रभावित किया है। इस प्राकृतिक आपदा से लाखों किसानों के खेतों की हरियाली उजड़ गई।
पानी में धान की अधपकी बालियां जलमग्न हो गईं और खेती से जुड़े अनगिनत लाखों लोगों की आजीविका पर गहरा संकट छा गया। इस प्राकृतिक आपदा में किसानों के सहयोग के लिए माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने बाढ़ प्रभावित राज्यों का दौरा कर इन किसानों की मदद के लिए प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना की 21वीं किस्त का अग्रिम वितरण करने की घोषणा की। भारत सरकार पूरी तरह राज्य सरकार के साथ रह करके जो भी कदम से कदम मिलाकर, कंधे से कंधा मिलाकर के कर सकते हैं वो प्रायोरिटी देकर पूरा किया जाएगा। भारत सरकार के निर्णय के अंतर्गत आज 26 सितंबर 2025 कुल 540 करोड़ की राशि सीधे किसानों के खाते में जारी की जा रही है। इस महत्वपूर्ण कदम से 27 लाख किसान परिवार सीधे लाभान्वित होंगे। सीमावर्ती जिलों में जल प्रलय की स्थिति है, जनजीवन अस्त व्यस्त है, किसान परेशान है। संकट की इस घड़ी में केंद्र सरकार, हमारे प्रधानमंत्री जी जनता के साथ खड़े हैं। प्रधानमंत्री किसान सम्मान निधि प्राकृतिक आपदा की घड़ी में भी किसानों के साथ सीधी मदद, सीधा विश्वास। दा नोंथांमोना बे लाइभनि गेजेरजों खोनाबाय आरो बुजिबाय जानांगौ दै लोगोफोर। दा मानि थाखाय बिथांमोननि स्टेटआवहाय फैसा सोना हरदों होनब्ला 21 किस्तिनि आबादारिफोरनि रांखौहाय दा बिथांमोना गोबां दुखु जारला खस्थ'आवहाय सैनानै दं। दा बिनि थाखायनो बिथांमोननि स्टेटआवहाय जायगायावहाय बे मोनथाम स्टेट जोंहा पान्जाब, उत्तराखन्ड, बेनिफ्राय हिमाचल प्रदेश बे मोनथाम स्टेटआवहाय 26 तारिख सेप्तेम्बरावहाय फैसाखौ सोना हरनाय जाबाय दै लोगोफोर। 540 कौटि रां 27 लाख आबादारिफोरनो टटेल। दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट जाहाय। दा जोंनि आसाम स्टेटआव गैथ'आ दै लोगोफोर। नोंथांमोना एसे सम नेबावबानो जाबाय दै लोगोफोर। मास मोनसे 1.5 माससोल'सो टाइमाहाय। दा नोंथांमोना एसे सम नेबावबानो जाबाय। आसाम स्टेटनियाबो मोननो थांगासिनो दं दै लोगोफोर। दा बेनोमोन, नोंथांमोनाहाय गोनो गोथो जानो नाङा दै लोगोफोर। जोंनि आसाम स्टेटनिया गैथ'आ लोगोफोर, मोनथ'वाखै। नोंथांमोना जेबो गोनो गोथो जानाङा, डाउट जानाङा। नोंथांमोना क्लियार जाबाय जानांगौ। दा नोंथांमोना गासैबो लोगोफोरनोबो भिडिअखौ शेयार खालामलायदो जाहाथे बयबो मिन्थियो। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जायफोरा नायसनदों चेनेलखौहाय आरो दासिमबो जायफोरा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै, नोंथांमोना अनलायनानै गासैबो बे चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायजोबबानो जाबाय जाहाथे फिउचारावबो बेबायदिनो इम्परटेन्ट लेटेस्ट आपडेट्स नोंथांमोना मोनलांबाय थानो हायो दै लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो आङो फोजोबनो सानबाय दै लोगोफोर। दा गासैनिसिमबो आंनिफ्राय all the best थाबाय दै लोगोफोर। Thank you for watching. See you again. Bye bye and take care. Love you all. Next video लोगोफोर फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन।